सोर माइनाव बुरनायखौ नुदियासै नै सौफैलाय लांबाय जोंना एसे लेट जाबाय आरो फैनाया मानो बाखिफोरा सा लोंगासिनो जोङो लोंथ'आ आरो सा लोंनो होदो नालाय दसे जिरायनोसै ओमफ्राय दा मेथाइ आर'ज गाबसिगोन आर'ज गाबनायाव जोङो जिरायसिगोन आरो नोंथांमोना नायलांबाय था आर'ज गाबथ'वाखै दसे थानानै गाबसिगोन आरोना लोगोफोर सा लोंहैग्रोदो नालाय सा लोंहैखांनानै आर'ज गाबसिगोन आरो ना नै सासे भिडिअ आपल'ड होगासिनो माबानि आरो माइनाव बरायनायनि दानि लाबोनायनि बेखौ स्टेटासाव होनो नागिरदों ओमफ्राय आंबो होनो नागिरदों ओमफ्राय नेटआनो जाया माने नेटआ ओरैबायदि स्ल'खा माने आयौ नै बिथिंजाय जोंहा फिसौफोरा फिसौ ओमफ्राय जोंहानि बिदिनो बिनानावफोरबो दङ आर'ज गाबनायाव एसे गुसुं गुसुं रोदा बिसोरो बोगोनाबाथाय गोथार मन्दिराव बालिगुरा गामिनि बिथाङानो जोंनि मोनसे समनि बारग' आफादगिरि सिलिन्डार दुलाराय बाथौ गौथुमनि बिथां सारमोननि दैदेननायावनो जोंनि बाथौ धोरोमा दिनैसिम बिसिम सफैनो हादों बेयाव आं गेदेमा राजकुमार बसुमतारी सारखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय लोगोसे बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों सारखौ बरायना लानो खावलायबाय साबायखर थाबाय सारा फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिबो आं बरायना लानो खावलायबाय
बे हाबाफारियावनो जों जोनोम जाथिफोरनि हाबावदों नै ओंखाम जाबाय आरो दिनैनि बे तिकोलो खाथि खेराइ फोरबो तिकोलोआ माम जाबाय बे खेराइ फोरबोनि दिनैनि बे सावरायमेलखौ नों सना नों दानि गाबनाया नों गाबदो आबुजो थानायाव गाबदो ना मोनथाम जिरायनायखाय साफैबाय नामा नोङो बेखेवगिरि महरै ना मादैया नोंसा नोंगा थाखो मोनथाम जिरायनायखाय साफैदों जोंखौ लानोसो आं बाबु दैमारि बारग' बड'सा माम जादो खिथै दै बुरजा बुरजा जा होमबा सेंग्रा देरो लोगोसेनो दिनैनि बे मेलखौ मेहेरगोनां खालामनो हांख्रायनानै लाबोजानाय नै माथो जाबायानो आफादगिरि जौगामुख बिया सराय बावथुन बाथौ बुथुम जागासिनो न'आव जानानै फैफोरा जागासिनो जोङो न'आव जानानै फैदो नालाय दानो जाथ'आ आरोना आथिं सानायखाय माने एसे ओरैनो दसे जिरायनो फैथ'दो माने जों ओंखाम जानो होखाबाय जोङो जों ओंखाम जाग्रोनोसै आरो धोरोमनि तत्व आसार निति बेखौ आं नोंथांमोननो सुनु बेखौ सानाखै गन्थङा गन्थङा सारा नोंथांमोना गासै बिथिंनि सायाव जों ओंखाम जाग्रोनोसै आरो जाहोबाय खिन्थाबाय जोंखौ जों जाथ'वामोन ओरैनो आइथिं सानायखाय ओरैनो जिरायबाय थादों ओमफ्राय जाहोबाय नालाय जोङो जाथ'वाखै ओमफ्राय जानानै जों दा जाबाय नालाय मन्दिराव जिरायला ओरैनो साइडआव जिरायसै ओमफ्राय दा बिदिनो खुगा सुगा आइथिं आखाइ सुनानै माइनाव जिरायनोसै आरो माइनावखौ लानानै थांसिगोन आरो जोङो लोगोफोर जोङो दा जाग्रोनोसै दा रां रुफायानो दा जिखुनु गावसोर मोनसे अनसुंथाइ होनानैबाबो दिनै जोंखौ दा लामा जोङो खामानि मावनो लादों बेखौ जाफुंसारनाय थाखाय आं जोबोद साबायखर थाबाय आर'ज गाबखांनानै ओमफ्राय मन्दिराव एसे खुलुमबाय आरोना बयबो ओमफ्राय जोंबो खुलुमगोन दसे थानानै नेदों र' मानसिफोरा एसे बुरजा खम जाग्रोथो प्लास्टिकखौ दाहो नोंनि बोनना लांगोन आरो फालिखौ फालिखौ दाहो प्लास्टिकखौ माइनाव लांनो थियारि जाबाय नाथाय जोंनि सफैयाखै रावबो जोंना माबा माबि लाबोग्राफ्रा जगार लाबोग्राफ्रा दाबो जोंना सफैयाखै आरोना भिडिअ लानानै सोरगिदिं सावनायाव हेफाजाब होनो खावलायबाय गासैखौबो जिफ्रा गाबमोनदों
ओमफ्राय मा मोसानाय गैया बर'बा नैबेयो जोंनि संगन्थिनियालनि रायजोफोर माने गावबागाव गामियाव लांनांगोन नालाय बेनि थाखायनो नैबे जोंनि संगन्थिनियालनि आरो Mira naik ya masa oh Buria masa mira lagau boneka masa hi-fi Geligan lagau mira मोनफैबाय लोगोफोर मन्दिराव जोंनि मन्दिराव मोनफैबाय आरो लोगोफोर नै जोंनि गामिनिया माइनाव लानानै थांसिगोन आरोना नै जोंनि गामिया खोमसि जाजोब्बाय कारेन्टबो गैया इयाव लाइट गैयाना लाइट गैया इयाव नुवा खोमसि जाजोब्बाय बेखौ लानानै थांसिगोन सब आंनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय आरोना लोगोफोर मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट हरना दाबा बाय